आं गाबदों नोंथांमोना आङो आगोल बुजियामोन बे बाथौनि सोदोबनि ओंथिखौ आं बुजियामोन नाथाय दिनैनि राजखान्थिनि बुब्लियाव समनि साखनाव आं दिनै बाथौखौनो मानो गारनो हाला जायो गारनो हाला बे फराय रामसारि फंबाय बिथांमोना आं बिथांमोननो फंबायबाबो मानो बिबाना बिथांनि बिबाना गिदिर बिबानमोन दुलाराय बाथौनि आफादगिरि बोसोरगिरि नरमालिया बाथौनि बिजोंगिरि हेमन्त जोंनि फिसा जोंखौ हाइबारि आबौ जागोन गोदान बर'मोन बिसोरखौ आबौ जागोन नै थासारिया आंनि सात्र आंनि फरायसामोन सम नामायाव जोङो समनि साखनाव बर' हारिखौ माबोरै लानो हागोन जों सानदों खोब गुवारै सानदों गोरों सानदों दुलाराय बर' मानसिया सानदों जों माबायदि लांगोन बर' हारिखौ दुलाराय मुलुगनाङै मुंदांखा खालामनो हागोन दुलाराय मुलुगनाङै बर'खौ लाखिनो हागोन जों बर' होननानै बुंनो हागोन आरो बर' होनना बुंबानो मानो गिनाय जालांदों मानसिफोरनि असमनि राजखान्थि बुब्लिगिरि बर'फोरा थि लाखिनो गसंहांदों नाथाय आंनि बिसायाव बे उथिफोरा बर' हारिखौ माबायदि फानदायनो हागोन माबायदि बुथायनो हागोन बेखौ गुबुन हारिफोरनि सानगासिनो दङ दाबो खामानियाव थांनांगोन आइजोफोराबो खामानियाव थांनांगोन आङो धोरोमारि बिसय बा गोथौ बिजिरनो रोङाबाबो आं एसे नुहुरदों लासै लासै बिजिरना नुहुरबाय इसोर होनना बर'फोरा भगबान होनना बुङा इसोर बे बार अख्रां सान दै सोर लाबोदों इसोर बै दैखौ सोर लाबोदों इसोर बे अरखौ सोरजिदों इसोर बे अख्रांखौ सोर लाबोदों इसोर बे सानखौ सोर लाबोदों इसोर गोसोना गुफुरा बुङाखै गावनि उनखौ रावबो नुवाखै फैनोबो रावबो नुवाखै ओमफ्राय नायनानै बाथ्रा खिन्थु गासै सुबुङानो बे नुवा दुलाराय मुलुगनि मानसिफोरा रावबो गावनिखौ नुवाखै हारसा जाथों बर' जाथों सोरबा मुसलमान जाथों सोरबा ख्रिस्टान जाथों सोरबा सिख जाथों रावबो दिनैसिमानो गावनि उननिखौ रावबो नुवाखै आंबो नुवाखै आंनि उनखौ सोर दङ इसोर गोजान गुफुर ना माबाफोर दंना फैयोना गैया उनखै जों नुवाखै बेखायनो इसोर बे दैखौ सोर लाबोदों बर'फोरनि जिथु फिलसफि दर्शन नै मोनबा दर्शना बार अख्रां सान दै बे मोनबा दर्शनखौ लानानै बर'फोरा बाथौ सोरजिनाय गेजेरजों बेखौ थांनाया जोंहा जोंनि खस्थ'फोरानो बे जोंनि बाथौ सोरजिगिरिफोर साननानै दिहुनदों गोरोंग्राफोरा आगोलनि बहुद गोबां बोसोरनि सिगांनो हाजार बोसोरनि सिगांनो सानना दिहुनदों नाथाय बेयावनो जोंनि गेजेराव मोनसे द्वन्द फैदों दुखुसो जादों खायफाया बोरमा दानदों सोरबा दाउ हाथारदों सोरबा बोरमा दानथारदों सोरबा दाउ हाथारदों सोरबा माबाफोर राशि होनांगौ दाउ हाथारदों दा ओंखायनो बक्सिं जाना फैदों सोरबा बदमानि खानाय मानसिखौ दाउजों हाथारना मा राशि होनाय मा अर्थदों दाउ मा दायनांखो बोरमाया मा दायनांखो अमाया मा दायनांखो सोरबा मा मोनसे जाथाय जाबाय बुंसावै जाथाव जाबाय बे जाथावनि थाखाय नङा नोङो बोरमा दाननांगोन बोरमा हाथारनांगोन दाउ हाथारनांगोन फरायसानाय बेथ' बाथ्रा नङाना नोङो माबा मोनसे फरायसा जाबाय मा दायाव मा दायनांगौ बोरमा दायनांगौ जों दिनै जुक्ति दाखालि बावै जोंनि गेजेराव मोनसे प्रश्न जाना फैदों आं खोब माने अनुभबखांदों खोब गोथौयै सारा नुहुर लुबैयोबा आं बोरैबा बर'फोर फारि बोरै फैदों बाथौ बोरमा बे माइनाव फोरबोखौ सामलायगिरि बिथां
आरो दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय बाहागो लानो हानाय मानाव गेदेर दुलाराय बाथौ गौथुमनि बोसोनगिरि खगेन रामसियारि सार आरो माइनाव लाइमोन बाथौ सिबियारि नोंथांमोन आरो जोंनि नलबारि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनिनो बोसोनगिरि महरै खामानि मावलांनो हानाय गेदेमा बिथांमोननिसिम दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै बयनिसिमबो सिबिनाय आरो खुलुमनायखौ बावहरग्रोदों। गमामायैनो जोङो नलबारि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमखौ दिनैनि समाव साबायखर बावनांगोन। जिल्ला नलबारि जिल्ला हिसाबै बिराद गोजाम नंखाया खम समनि गेजेराव नलबारि जिल्लानि सिङाव थानाय गामि गामि हाबनानै बाथौ धोरोमखौ फोसावनाय फेहेरनाय फोजोबनाय आरो खौसेथि लाबोनायनि जाबायदियै जिल्लानि बिबानगिरिफोरा खामानि मावदों आरो बेनिनो दिनै माइनाव फोरबो बे फालिथायाव जाबायदिहाय आर'जआव बाहागो लाफैबाय नङा होमबा माखासे बाथ्राखौ जों बुंखानांगोन। जोंहा दुर्गा देबि आइ दं नालाय नङा होमबा दुर्गा फुजानि समाव सोर साबैया बेसेबां गोदान गोदान बिबाय गोदो गथ' गथाय आखाइ फिसालाय नङा नै आखाइ फिसानो गांसेबो बायनो हायाखै न'आव गथ' गथायाबो गियाखै गाबाखै आइया बायना होदा बायदि नांगौ बायाखै बायमाराखै आच्छा थिग दङ होमबा जोङो बे बोसोराव जों देरहाबाय नङा होमबा माबायदि देरहाखो जोंहा खमैब्लाबो न'खरसेयाव 5,000 जोंहा रांखावरिया जमा थाबाय नङा होमबा दुर्गा फुजानि समाव बर' गामिफोराव आरो खायसे गामियारियाव ओरैबायदि दावराव आमखा लाबोबायनो गोदान माने मा दावराय मोख्रेब होनोना ना खाथा लागा होनना बुङो गोबां आगर दंना दंमोन गोदान दाथ' आरो ब्रेन्डेड लांगा दख'नाफोरा ओंखारबावबायनो मुंफोराबा मा गांसेयावनो 10,000 5,000 नङा होमबा बेखौ नायोबाथ' न'खरसेयाव 20,000सो माने सहाय जादों आरो दा बेयो जोङो देरहानाय मोनसे दुर्गा फुजानि समाव जोङो बेयो बिराद गिदिर देरहानाय जोंनि थाखा फैसाखौ जोंनि न'खराव जों लाखिफिननो हादों आरो जोंनि गथ' गथायखौ जों बुंनो हादों बे जोंनि फोरबो नङा जोंनि फालिथाय नङा जोंनि फोरबोआ माला गोदान गोदान गाननांगौआ नङा होमबा मोनबा फोरबो दङ जोंनिया नङा होमबा जोङो बैसागोनिफ्राय लानानै आमथिसुवा फोरबो लानानै माइनाव फोरबो लानानै ओंखाम गोरलै जानाय फोरबो लानानै दा मागो दमासि फोरबो लानानै जे मोनबा फोरबोनि गेजेराव जों गेदेरसिन फोरबो गोथार बाथौ सान नङा होमबा गोथार बाथौ सानाव जों मा खालामनांगौ सबसे जों गोदानसिन दख'ना जों जायखौ दुर्गा फुजा गाननो नागिरदोंमोन नङा होमबा दा जमा थानाय थाखा फैसाखौ नङा होमबा बेयाव जों साफ्रोम जों गासैबो थागोन मेन पर्टफलिय'आ दिनैनि थाखाय माइनावफोरनि आख'नाय सिगोन जानांगौ गासैबो दिनै माइनावफोरा सालायनांगोन नंगौना नङा माइनाव फोरबो नालाय जोंखौ लिंथुमनासो लाबोगोन दिनै जोंखौ खोनासंहोनांगोन दिनै जोङो मा जादों माइनावनि थाखाय जोङो गागि आफादनिफ्राय जों बुंबाय जों बुंनाय जेबो नङा जाबाय
किन्तु नेक्स्ट टाइमनिफ्राय जोङो बेखौ नलबारि जिल्लायाव खालामनो थाखाय नाजानांगौ हानायाव लागि दा बेसेबां मोजां मोजां आर'ज खनबाय बिराद मोजां जादों आर'ज आं बेबायदि मोजां आर'ज जागोन होननानै आं सानाखै माने सौथु माबा माबि जागोन नंदोंमोन आरो किन्तु माइकनि गन्डगल एसे जादों उननिया खोनादों सिगांनिया खोनायाखै जादों किन्तु मोजां जादों होमबा जों इसेबाङाव लागि नाजाना दिनैनि माइनाव फोरबोखौ सानसेनि हाबाफारि लाना खुंनाया इमान सहज नङा सारा दिनै आसामल' नङा आसामनि बायजोआवबो खुंदों गामियावबो खुंदों दिनै बियाब आरो जिल्ला बेयाव गासैबो खुंनाय जादों जायगा जायगा दा बेनिखायनो बुंदों माइनाव फोरबो खालि जोंनि माइनावफोरानो गासै खामानिखौ मावनो हानाय जानो बेखालि जों बुंनो हानांगोन जोंनि थाखाय बे थामथि फोरबोआ माइनावफोरनि थाखाय आरो बेयाव जों मोजां गाज्रि जोङो धोरोमनि सायाव जों नलबारि जिल्लायाव बेसेबां साख्रि आवलाया ओंखारना ओंखाराखै बेसेबां जाखो जों डाटा खालामनो होदोंना सेन्टार बे रिपर्टआ ओंखारनांसिगोन दा बे रिपर्टखौ मानो नांगौ सेन्ट्रेला फैबाय थानाय जानुवारि दाननिफ्राय आसामाव बेसेबां बाथौ सिबियारि साख्रि मावनानै दं बेसेबां बिए पास एमए पास जानानै दङ बाथौआरिफ्रा बेखौ मोनसे लिस्ट दिहुननो नागिरदों बेखौ सेन्ट्रेला आरो बेखौ मा खालामनो नागिरदों एबारनिफ्राय जों बुंदों ना गुबुन धोरोमनिफ्रा फरेननिफ्राय थाखा फैसा फैयो होनना बुङोना बिराद बुङो जोंना आमखाफोरनि बाथौ थानसालिनि उनाव गिर्जा मस्जिदफोरा बिराद फरेननिफ्राय थाखा फैयो साननैयावनो बानायो होनना बुङो नङा होमबा बे जोंनि भुल साननाय गोरोन्थि बिराद गोरोन्थि साननानै दं जोङो दा बेनिखायनो जिल्लानि साख्रिआवला बिजनेसमेन आरो जोंनि सोलोंथाइखौ लानानै बे सेन्टार आरो बेयो बाथौ जुदि मोननो थाखायनो जोङो बे सेन्टारखौ खालामनाय जादों बेहाय जों मोनब्रै लाब जागोन साख्रिआवला बेसेबां दङ बेनिफ्राय जोंनियाव बेसेबां आबादारि दङ बेसेबां एमए बिए पास खालामनाय दङ आरो बेसेबां जोङो फालांगि मावनाय दङ दा बेयो जोंनियाव ओंखारोब्ला दिनै आङो मिरुनि बिबानगिरि 365 जानानै 3,365 3,065 थानसालिया अलासामा दौरिफोरा बेसे दङ नै दौरिफोराथ' जों दा नै दौरिफोरा बुंनो हागोन हाया 2,000 जाना दंमोन 55 आरो ओंखारबावनो हागौ बेबायदि जों होनो हानांसिगोन दा बेफोरखौ मानो नांगौ जादों जे जोङो नैबे ओनसोलाव थानसालि लुनांगौ जोंनियाव ओरैबायदि जायो दा माइनाव फोरबोनि थाखाय कालेक्सन खालामदों सोरनियाबा जों थाइसे थाइनै बिनो गोनांबो जादों दाखालिबाबो दुर्गा फुजा थांबाय माइबा माइबि फुजा थांबाय थांनायनि उनाव गुबुनफोरा दा जोंनि बर' मानसिफोरा कालेक्सन खालामना लांबाय आरो नङा होमबा थाङै दिनै दा माइनाव फोरबोआव कालेक्सन खालामनो थांबाय जोङो बाथौफोरालाय जे इसेबां कालेक्सन खालामो सोर खोनासंगोन जाय हेमन्तआ खोनासंगोन नङा होमबा डिस्ट्रिक्टनि लिडार नानि खोनासंनांसिगोन दा हेमन्तआ मा थागोन जों माला थांखो ना बोसोराव खेबसे थांबाय बेयावबो जोङो खालि बाथौआव फैसाल' थाङो दा बेनिखायनो बिनि सहज उपाय आं